नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआव नुगासिनो दोङो वाटारफल माने इनै फंबायमोना पुरा साथिंगालै गावखौ माबा दावखोजोब्बाय आरो ना बया पिसला गाइस बया पिसला जोङो माने नैथिंना फैहांदो एन'का हांथोनजों जाबाय गाइस माने जों जेरैबायदि जागाथिं फैदो ना माने नोंथांमोना नायनो हागोन आंनि बेकग्राउन्डआव पुरा हाजो गोजा गाइस नै जेन'का हाजो गोजा मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो तो हेलो गाइस गुड मर्निं तो फाइनाली दा बर्तमान आङो गामियाव दोङो आङो लाइभआव दिनै हाजार भिडिअ होबाय तो गामियाव फार्स्ट टाइम नैबे भिडिअ गामियाव बनायदो गाइस ओमफ्राय जोंहा न'आ बे मोनसे लामाथिं थांनानै बे खनायाव मोनो दे गाइस तो आं जाय न'खौ नोंथांमोननो दानो खिथिया नोंथांमोना जुदि जोंहा न'खौ नायनोबा 10K खालामना आङो साबस्क्राइब होबासो न'खौ खिथिगोन आं ओमफ्राय दा जोंनि गामियाव दोङो ओमफ्राय आं नैबेखिनि जोंनि गामिनि लामायाव माने आङो BN ब्लग फाइखौ जोंना आङो नेबाय थादोंमोन दा फाइनाली जोंना नै भाइया मोनफैबाय तो ओके Hi guys. नै जों दा मोनफैबाय माने जों सानदों दिनै राइड लागोन 1 डेनि राइड आरो ना तो गाइस जों माने दा जागाखौबो मिथिया ओमफ्राय ओजानि ब्र सानैया जोंखौ माने खिथिनो लांगोन आरो ना जागाखौ माने इयो बुंदों आरो ना जागाया माने निदि गोदोनो माने हाजोनि सायावनो माने न' स्टाइलनि आरो ना हाजोनि पाहारानो बेनिखायनो जों दिनै माने प्रेक्टिस लानोसै हाजो सायाव गाखोनानै बेनिफ्राय माबायदि मोनो नोंथांमोननो फोरमायनोसै तो दिनै भिडिअ एसे आलादा जागोन एसे मोजांबो जागोन गाइस आरो तामान गिथावनाबो जागोन आरो मैदेर सेदेरबो फैयो नैथिंगालै माने जिउनि खुनु रिस्क गैया होमबाबो जों दिनै होलांसै नोंथांमोननो भिडिअ देखायनो थाखाय नंगौ ना बिलिफां थैबा नोंसोर भिडिअ नुबाय थागोन न' yes you are right लाइभआव मालाबाबो हार मानिना गाइस आरो नोंनि लामायाव जुदि सोरबा हेंथायोबा सौसिनाबाबो थांखानांगोन बेनिखायनो जोंनि लामायाव जुदि मैदेर फैयोबा मैदेरनि सिंथिंबाला हाबनानै नोंथांमोननो जों जायगाखौ खिथिखागोन दे होमबा नोंथांमोना नायलांबाय था जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै अके जोङो दा बर्तमान अके गाइस जोङो दा बर्तमान माने टाउनफ्राव दोङो दे गाइस जोङो माने इयाव थाव सोदोंमोन ओमफ्राय ब्र'नि ग'फ्रा एसे थकादोंमोन आरो ना एसे फानबाय ओमफ्राय आंनिया गारिया नै इथिंगालै पुरा हेभि फिटिं खालामखादों आरो ना ओमफ्राय जाबाय जोंनि टाउनफोर दिपु ओमफ्राय दा जोङो थानायदो इथिंगालै होलांगोन आरो ना सिद्दा दे होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो अके गासिनो नोंसोरो ब्रह्मनानो आरो ना हेन्डसेट बिदिबो नोंसोर ब्रह्मनानो जोंनिया जागा खिथिनो लांगोन जोंना नंगौना मोजां ना जागाया दे होमबा नोंथांमोना नायलांबाय था जों इथिंगालि सिदा थांसै ओमफ्राय आगोलाव दङ जोंहा BN ब्लगआ आगोलाव दङ ओमफ्राय एसे ब्रह्मना सानै फैदो आरो ना दा जोङो होलांसै दे होमबा नोंथांमोना नायलांबाय था दा बर्तमान फाइनालि माने जोङो मोनफैबाय आरो ना माने नोंसोर फंबायमोना जोंखौ ससे लायनो थांदोंमोन दे गाइस जों लामाखौथ' सिनाय मोनामोन नालाय ओमफ्राय दा जोङो फंबाय लानाव ड्रेसखौ चेन्ज खालामबाय आरो ना ओमफ्राय दा जोङो हाजो नोगोर होननाय बिल्डिं नोगोर ना माने जों दा बर्तमान बिल्डिं नोगोर होननाय जायगा माने जोङो थांनो नागिरदों आरो ना माने जों सिनाय मोना नालाय ओमफ्राय नोंसोरो फंबायमोना गावसोरनाव लाना फैबाय ओमफ्राय दा बर्तमान जों नै फंबायलानि रुमाव ड्रेसखौ चेन्ज खालामबाय ओमफ्राय बराया नै हाफ पेन्ट गानबाय आरो ना गाइस मानो होनबा हाजो सायाव गाखोनाया एसे प्रब्लेम जायो नालाय बेनिखायनो जों दा थांनोसै आरो थ' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबा जाबाय माने दिनै भिडिअ एसे धामाका जागोन आरो ना गाइस होमबा थ' अके गाइस जोङो माने नैसा फंबायलानाव जोङो गारि सारि साफा दोनजोबनानै जों दा माने थाबायनो थाखाय पुरा इ लामाथिंगालि होलांखागोन आरो लामनो ओमफ्राय नोंसिना मा गामि होनोमोनलै फंबायमोन आमलायगुरि न' आमलायगुरि बगाजुलि गामियाव दोङो दे गाइस नोंसोर गासैबो आंनि माने साबस्क्राइब गोजा माने इसोर आंनि भिडिअखौ बया मोजां नाङो आरो इसोर फेसबुकफोराव बया शेयार खालामो दे गाइस आं बया मोजां नाङो आरो ना इसोरखौ आरो नैबे फंबाय खासेयाबो बया मोजां आरो ना नंगौना ओमफ्राय नै मा होनोमोन जोङो दा मा जायगायाव थांगोनमोन बिल्डिं नोगोर अके गाइस जोङो दा बिल्डिं नोगोराव थांगोन एरे दाना दिनै भिडिअ डेन्जार स्पेशल भिडिअ जागोन दे गाइस माने बया हिटखा दे नोंथांमोना नायलांबाय था गाइस अके
तो माने गाइस माने इसोरो नै फंबायमोना जोंखौ माने खिथिलांगोन आरोना इसोर इनि लकेल गोजाखा ओमफ्राय इथिंखालि नै तामान माबा दै तामान गय बागान आरोना गाइस ओमफ्राय नै हाजोफोरा नै ओहो हाजोफोरा बया हिट आरोना बेफोर नै बागान ओइ बे हाजो गोजा दै गाइस ओइ बे हाजो आरोना ओइ बम बम खापुरा ओमफ्राय इसा इयाव नखर मोनसे दङ आरोना जों दा सिद्दा थांलाबाय थानि नायबाय ओके गाइस माने जोबोद माने एकेबारे प्रेक्टिस लानो फैदो आरोना हाजो सायाव दा बर्थमान जोङो हाजो सानि माने दंगआव दङ आरोना थ' नोंथांमोनाबो प्रेक्टिस लानायखौ नायलांबाय थादों आरोना दिनैनि प्रेक्टिसखौ जों नोंथांमोननो फोरमायगोन लास्ट भिडिअआव माबायदि नाङो गारनायाव गैया भाई हार माननायाव गैया नांगौ सिख्लाखौनो गारगोन भाई भिडिअ खालामनाय गारा बापा आरो हाय जोङो 1 लेभेलनि हाजो सायाव मोनफैबाय गाइस दा आंनि सेराव दोङो 2 लेभेलनि हाजो सा 2 लेभेलावथ' गाइस गस्ला गजोबगोन माब्रा 1 लेभेलाव गस्ला गांसे गबाय दङ एबा 2 लेभेलाव माबे गस्ला गय नायनि फै ओरै दादा आं भिडिअ लानो लुबैदों स्ट्रबेरी बागाना थांनो मायाव दङ थांगोन दे खिथिगोन जोङो स्ट्रबेरी जों गामिथिं दं बे आं नुफेराखैलै थांबो बर'आबो हालालै दा नोंनि भिउआर्सफोरा बेसेबांसो दं बादि 12K हा 12K नोङो माबायाव इउटुबाव 12K साबस्क्राइबारफोरा थ' गाइस दा बर्थमान जोङो हाजो सायाव मोनफैबाय आरोना 2 लेभेलाव गाइस 2 लेभेल धेमाल नङा गाइस ओ भाई माने सब दंफां गोजा आरोना ओमफ्राय नैथिंगालिबो सब दंफां गोजा ओमफ्राय ओइथिंगालि बेकग्राउन्डआव दोङो बया माने पाहार दोङो आरोना ओइ नै नोंथांमोना नायगोन नै पाहारखौ ओइ नै जि मोजां थान्दा बार नांदों ना बाप्पा बेकग्राउन्डआव नुगासिनो दोङो वाटारफल माने ओइ नै फंबायमोना पुरा साथिंगालि गावखौ माबा दावखोजोब्बाय आरोना बया पिसला जोङो माने पुरा हाजो सिंनि गेजेराव मोनफैबाय दे गाइस बाप्पा ओरैबायदि खात्रनाथ ओइ नैबे मोनसे दै थाखोना ओमफ्राय आइ मोनसे गोजौ माबा फंबायनि उनथिंगालि दंबावो आरोना दै गोलैदो बेनिफ्राय नैथिंगालि सिद्दा गोलैबोदो आरोना ओमफ्राय जों आइथिंनिफ्राय ओरै फैबोबाय ओमफ्राय जों नै साथिंगालि थांसै आरोना पुरा नायनो हागोन नोंथांमोना बया गिथावना गाइस बया रिक्सनि आरोना माने मा बुंनो आं दा गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायखादो गाइस अके सानिफ्राय नैथिंगालि माने फट गोलैबोदो आरोना दैया ओमफ्राय नै जोंहा नै फंबायमोना साथिंगालि दावखोलांबाय जों ओमफ्राय नैथिंनिफ्राय फैदोंमोन आरोना ओमफ्राय इथिंगालि नायनो हागोन दे गाइस दै माबाया गोलैनाया माबायदि जादों अन्थाइफ्रा आइ सानिफ्राय गोलैबोदों ओरै सिद्दा बाप्पा मा मेघालय बायदिसो नांबाय आं शिलं ओइ नै फंबाया माथि बारखोलांदों नै नाय ओ भाई नमस्कार गाइस नमस्कार वाव नै नुदोंना गाइस जोंनि लोगोखौ फंबायखौ ओइ नै हाय होनदों ना इयो सायाव गाखोलांबाय ओइ नैबे इयो नैथिं नोरै फायनानै ओरै गाखोलांदो दा आं गाखोनो हायनाया खुनु माबा गेरेन्टि गैया आरोना होमबाबो आं दिनै ट्राइ नायनोसै नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ गाइस इ सायाव थांनाय लोगो लोगोनो मेन भिउखौ नुखाबाय मेन लकेसना इ सायावनो गाइस दे होमबा नोंथांमोना नायलांबाय था जोङो दा माने बे पाहार सायाव माने जोङो जाग्रा मोनसे बुस्थु मोनदों आरोना गोखै आरो बुस्थुआ आं आमलुखु होनना बुङो जोङो इखौ नोंथांमोना मा होनो इखौ मिथिया नै सायाव गाखोगासिनो दोङो जोंहा सासेया फिथाइखौ हानगासिनो दोङो थ' जों इखौनो जानोसै हाजो सायाव मा खालामनो गाइस बया दै गांदो दैबो गैया आरोना जों दैबो लाबनो बागरदो बारा बुखिनो हाला दे गाइस आं बारा बुखिनो हाला दे होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायजोबथार दे गाइस नायजोबथार बे आमलुखु फिथाइखौ जादों आरोना जोङो हाजो सायाव ओइ नै जोंना ब्र'आ गाखोदो ओइ नै ब्र'आ गाखोदो ओमफ्राय इथिंगालि फुरा पाहारनिफ्राय जों इथिंगालि फैबाय एबार नै फिथाइखौ जानानै फुरा सिदा लांसै फाय ब्र' उपाय गैया गाइस लोंनांसिगोन
गाबोमोन आरो नैयाव दंग'नि दैखौनो लोंबाय आरोना नाथाय मा खालामदों गाइस उपाय गैया इफोर गोदै जागायाव दैबो मोना आरोना ओमफ्राय जों आरो जा पाहारनि मोननैसो माल बुस्थु जादोंमोन ना ओमफ्राय जानाया माने दै गांबाय आरोना बिराद दै गांबाय ओमफ्राय इथिंगालि दोङो इसोरबो इथिंगालि लोंगासिनो दङ आरोना ब्रमोना ओमफ्राय आङो नैखिनियावनो लोंबाय आरोना थ' बैया थान्दा आरोना नोंथांमोन नायनो हागोन बेकग्राउन्डआव सोब पाहार गोजा आरोना जों दा पाहारनि दंग' नालायाव दोङो स' गाइस आं नोंथांमोननो आरो बारा भिडिअ खिथिनो हाला दे गाइस आरो इखिनिखौनो आं पिकआप खालामजोब्बाय आरो नाथाय खिथिनो लागाबाथ' हर जालांगौमोन आरो एक गोजौआव थांबावनो हागौमोन बेनिखायनो आं नोंथांमोननो दिनै इखौल' खिथिबाय ओमफ्राय आरो सेन्टि माबाफोर मोजां दंबा खिथिबावनोसै ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबगोन दे गाइस ओमफ्राय सेन्टि मोननैसो मोजां जागा दंबावो इ मोननैसो जागाखौ आं नोंथांमोननो खिथिबावगोन दे गाइस नोंथांमोना नायलायबाय था अके ओके गाइस जों दा माने जोङो ब्रदांदो पुरा होबोबाय आरोना गोलोमजोब्बाय गाइस गोलोमजोब्बाय उपाय गैया बाय मा खालामनो उपाय गैया गाखोनांसिगोन खस्थ'बाबो मस्थ'बाबो नोंथांमोना नायलांबाय था गाइस जोबोद खस्थ' जादों गाइस दिनै अ भाई लामानि अबस्था आरो मा बुंनो सोब हाग्राबारि गोजानै गाइस ओमफ्राय जोङो ओइ हाजो सानिफ्राय फैदों नालाय बाप्पा मारनायखौ फायनानै मोजां नांदों रा उपाय गैया लामायानो देन्जारखा गाइस देन्जार अन्थाइ गिदिर गिदिर गोजा आरोना रावबो इयाव फैफेराखै दे गाइस अके आं दा समाव आरो न'आव थांफिननानै माने लामाखौ लाबाय आरोना इयौ अन्थाइ मावलाय नङा फैदो जानाय नोंथांमोना एसे अनदो आरो नोंथांमोना हायोबा भिडिअखौ जेसेबां शेयार खालाम गाइस मानो होनबा दिनैनि माने भिडिअ एसे आलादा टाइपनि आरोना माने हाजोआव माबायदि गाखोनानै माबायदि मोनो आरो हाजोनि प्रेक्टिसखौ जों दिनै लाबाय हाजोआव ओरैनोथ' थाखो थाखायो खिन्थु हमग्रा बुस्थु गैयाबा नोङो ओरै आखाइजों हमनानै फिंलाब गाखोलांनो हानाया मुस्किल आरोना जुदि जोंथ' ओरैनो हाजो सायावनो गाखोलांखादो माने पुरा गाखोलांदो जोङो हाजो सायाव ओमफ्राय हाजो सायाव गाखोनायाव स्लिपबो जादो मा खालामनो आरो उपाय गैया गाखोनांगोन गाखोनानै फायखादो हा थ' जों इथिं थांदोंमोन न अके दिनै बया प्रेक्टिस लाबाय आरोना नंगौना बे मारै मोनखो दे होमबा गाइस आङो दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा गावसि जोबना हो दे होमबा बाय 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 गाइस जय बर' हारिनि जय बाय बाय जय